खुलुमबाय लोगोफोर सासे 48 बैसोनि आइजो बिथाङा प्रिन्सिपाल मावो आरो बै प्रिन्सिपाला मोनानि समाव न'आव हारसिङैनो गावनि बिनानावजों फनाव रायज्लायबाय दंमोन आरो बै फनाव रायज्लायबाय थानायावनो न'नि जि इसिं दंमोन बै इसिंनि उननि दरजाखैजा सासे सिखाव हाबबोयो आरो बै सिखाव हाबबोनायखौ बियो माबाफोर गोलैनाय बायदि खोनानायखाय बियो इसिङाव हाबहैनानै बियो नुयो जे सासे सिखाव आरो बै सिखावा बै आइजोखौ नुनानै बियो खारखुमानो गिरबाय नाथाय बिनि जितु मास्क लगायनाय दंमोन मोखाङाव बै मास्कआ थल्ल' गलाङो आरो गलांनायाव बै मेडामा बिखौ सिनायो आरो सिनायनानै बिखौ बुङो बाबु बिदि बुंनाय लोगो लोगो बै सिखावा गिदिंना फैनानै बिखौ नायालासिनो जेखै मेखैनो सुरिजों सुजोबना होयो टटेल 27 बिनाव सुरि हाबनायनि सिन मोनो पस्टमर्टमाव माबोरै जाखो बे जाथाया आरो अबेयाव जाखो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ खोन्थागोन नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नायलां बिराद खाटारनाक मोनसे क्राइम जादों आरो बे क्राइमखौ मावदो सानै क्लास 10 फरायबाय थानाय गथ'फोरा बे जाथाया थांनाय 11 आगस्ट खालि जादोंमोन आरो बिनि प्राय सानब्रै सानबा सिगांनिफ्रायनो बिसोर प्लेन खालामफैदोंमोन दानिया नोंथांमोननो आं खोन्थाग्रोनि बै जाथाय जानायनि 10 दिन सिगांनि बाथ्रा 10 दिन सिगां बै मेडामा सासे प्रिन्सिपाल लोगोसे बिहा गंसे हस्टेलबो दङ जेराव गथ'फोरा बेयावनो थानानै फरायहैयो आरो बै हस्टेलाव हप्तासेयाव खनसे खननै बे मेडामा थांनानै बुस्थुफोरखौ चेक खालामहैयो गथ'फोरखौ चेक खालामहैयो माबाफोर गाज्रि खामानि मावदों नामा माबाफोर डुप्लिकेट माबाफोर गानजा सोबनाय बिरि सोबनाय आजिखालि बुहुद नोंथांमोना खोनानो मोनो हस्टेलफोराव बिनि थाखाय बिथाङा चेक खालामहैयो आरो चेक खालामहैनायाव सासे गथ'नाव बियो फैसा बुरजाथार मोनो लोगोसे बिनि बेगाव मबाइल फनबो मोनो आरो बै मोननायखाय बै गथ'खौ बियो हस्टेलनिफ्राय बहनना हरो बेखौ बुङो जे नों हस्टेलाव थानाङा स्कुलाव फैबाय था न'निफ्राय थांलाय फैलाय खालाम आरो बै केसा बेयाव जोब्बाय दा बै मेडामा जेबो सानाखैमोन बियो भाबिफ्लाङाखैमोन जे बहनना हरबाय नाथाय ओइखैजा बाहेरखैजा बे गथ'आ आरो सासे सिगां बुहुद सिगां सासे गथ'खौ बिदिनो बहनना हरदोंमोन हस्टेलनिफ्राय बे सानैजों लोगो नाङो बिसोरो आरो अलरेडि बै टिचारा बै गथ'नि बिमा बिफानि सिगाङावबो खोन्थायो बे बाथ्राखौ जे नोंथांनि फिसालाया ओरै खामानि मावबाय दङ आरो बे फिसालाया जेब्ला न'आव थाङो बे न'आव बिमा बिफाजों खोब रायो बिखौ आरो बेयावनो बियो मोनसे बदलानि भाब फैयो बिनि गोसोआव आरो बदलानि भाब फैनायखाय दा बै सासेजों लोगो नांनानै बिसोरो प्लेन खालामो आरो 11 आगस्ट खालि बिसोरो मास्क घरि सब बायनानै लांखाजोबो आखायाव गानग्रा गासिखौबो लांनानै बिसोरो सासे वालनि बाहेराव थायो आरो सासे भितराव थांनानै बै उसुंखैजा बिसोरो हाबनायावनो बै मेडामा खोनानायाव मेडामा जेब्ला आवगायबोबाथाय बै गथ'खौ सिनायना मोननायाव बिखौ बाबु होननानै बुंनाय लोगो लोगो बै मानसिया बिखौ सुथारो आरो बै सुथारनाय समाव बिनि मबाइला लास्ट कलावनो दंमोन नालाय बै बाबु होननायखौना जायजों रायज्लायबायदोंमोन गावनि बिनानावजों बे बाबु होननायखौ बियो खोनानायनि उनाव आवाज गैया मबाइला बन्द जायो बिनि उनाव बे गथ'आ बिसोरनि न'आव जि रां होरिदोंमोन गासैखौबो लानानै बियो खारखुमालाङो दानिया 11 आगस्टखौल' मानो सायख'दों बिसोरो माने 11 आगस्ट खालि बै स्कुलाव जितु स्कुल फिस ना बै स्कुल फिसफोरखौ जमा खालामोमोन मानसिफोरा आरो बै 11 खालिनो खालि बिसोर मिथिगो जे प्रिन्सिपालाथ' फैसाफोरखौ लानानै न'आव दोनहैगोन दिनैनोथ' बियो बेंकआव थाङा गाबोन समनियाफोर बियो बेंकआव थांगोन गतिके 11 आगस्ट खालि बिसोरो प्लेन खालामो बिनि थाखायनो दानिया अखानायै हरसेया बिदिनो गोलैना थायो अखानायै बिनि हौवा राजेन्द्र रेड्डी बै जाय हिन्जावा थैदों बिनि मुङा जाबाय
रुपा रेड्डी आरो बे रुपा रेड्डीजों आरो राजेन्द्र रेड्डीजों सासे फिसालाबो दोङो बे फिसालाया इन्जिनियारिं फरायबाय दोङो बेलेगाव थायो बियो आरो बै राजेन्द्र रेड्डीयाबो हप्तासेयाव सानथाम न'आव थायो सानथाम बिया बिजनेसनि खामानियाव हायदराबादाव थाहैयो बे गासै जाथाया नालगन्डा होननाय थाइसे जायगानि तेलेंगानानि आरो बे गासै क्राइमा दिनै ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दोङो नोंथांमोना सार्च खालामबा नुनो मोनगोन गुगोलफोरावबो दानिया 12 आगस्ट खालि बे हौवाया हरावबो फन हरबाय थादोंमोन मोनाखै फुङावबो फन हरबाय थादों मोनाखै बिनि उनाव बियो स्कुलाव फन हरो किजानि स्कुलाव दोङै खोमा हिनजावा होननानै स्कुलावबो होनो दिनैथ' फैयाखैनो मेडामा बिदि बुङो बुंनायाव बियो गावसानि खाथिनि न'खराव फन हरो बेयाव फन हरनायाव बि बुङो न'आथ' दरजा लगायनाय आं जेबो मिथिया गाबज्रिदोंमोन नाथाय एख' माथो हराखै बिदि होननायाव बियो सिन्ता नांबाय बिनि उनाव बियो गावनि सासे पार्टनार दंमोन बे पार्टनारनो फन हरो जाय पुलिस इन्सपेक्टरमोन बै जायगानिनो आरो बिनो फन हरनानै खोन्थानायाव बियो न'आव थाङो न'आव थांनानै जेब्ला नुयो जे दरजाखौनो रावबो खुलियाखै अब्ला बिसोरो पुलिस स्टेसनावबो खबरफोरखौ लायो हौवानोबो खोन्थाहरो एफआइआरबो लिरखांनानै बै न'खौ सेफायनाय जायो न'नि दरजाखौ सेफायनानै नुहैयो जे हिन्जावा सिङाव थैनानै दङ दा पुलिसफोरा सोरखो सिखाव हमनो बा सोरखो मार्डारार हमनो जेबो बुजिना मोनाखैमोन मानोना जेसेबां खामानि मावदो बिसोरो ग्लभ्स गाननानै मावदो आरो कुनु सीसीटीवी गैया खालि लास्ट मोनसेल' बिसा पुलिसफोरा इनफरमेसन दंमोन जे बाबु सोरखो होनदो आरो बै बाबु होननायखौ खोनानानै पुलिसफोरा प्राय 80 जनसो बाबु नामनि मानसिफोरखौ पुलिस थानायाव हमना लाबो सोङो बुयो नाथाय जेबो सुराग गैया बिनि उनाव बिसोरो सानबाय जे बिदिबाथ' जानाय नङा बिसोरो स्कुलाव थाङो आरो स्कुलाव थांनानै मास्टरफोरजों रायलायो जे ओरै थोरै बाबु मुंनि सोरबा स्टुडेन्टफोर दोङो नामा माबा नामा बै समाव टिचारफोरा बुङो जे जोंनि मेडामा सब स्टुडेन्टफोरखौनो बाबु बुङोमोन आरो बेयाव पुलिसफोरा एसे सिन्ता खालामो जे जाय बे खामानिखौ मावदो बियो स्कुलनिबो जानो हानाय जायखौ नुनानै हयथ' बै मेडामा सिनायदोंमोन आरो सिनायनानै बेखौ बाबु बुंदोंमोन बिनि उनाव पुलिसफोरा मोनसे खामानि मावबाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै क्लास 9-10 नि किसुमान गथ'फोरखौ बिसोरो पुलिस थानायाव लाना थाङा बाथ्राफोरखौ सोंख्ल'यो आरो बे केसनि उनाव सानबा स्कुलखौबो बन्द होदोंमोन 12 आगस्ट खालि जेब्ला मिथियो जे प्रिन्सिपाला थैबाय होननानै गासै स्टुडेन्टफोरखौ खोन्थायो जे नोंसोरो सबबो न'आव थांजोब स्कुला सानबा सुटि दङ आरो बिनिखायनो बे जाय पुलिसफोरा इनभेस्टिगेसन खालामबायदोंमोन बिसोर न'खर न'खर थांनानैबो सोंनो मोनो नाथाय बेयाव सानै गथ' गायब जाना दंमोन आरो बे सानै गथ'आ अबेयाव दंमोन गवायाव थांदोंमोन गवायाव थांदो ओमफ्राय बेरायथिंबाय दोङो मानसिफोरनो पार्टि होदो बिदि बिसोरो मोनो क्लास 10 फरायनाय सानैबो गथ' आरो सानैबो 16 निफ्राय 17 इयार्सनि गेजेराव जागोन बैसोआ आरो बै सानैनि हप्तासे उनाव थांनाय 19 आगस्ट खालिसो सासे हमजायो जाय बाइक सायाव जना दंमोन आरो जना थानायाव बेखौ पुलिसफोरा थांनानै हमहैयो लोगो लोगो बिनि बेगाव जि बेखौ बेग बानायदोंमोन बै बेगाव 1.5 लाख रां केस मोनो आइफन गंसेबो मोनो आरो बेखौ मोननानै पुलिसा सोङो इमान फैसा नों अबेयाव मोनखो बे बुङो जे जोंहा आइ आफाया हरदो बे मबाइलखौ मब्ला लानाय नोङो बे मबाइलखौ आंनो आइ आफाया बायनानै हरदो बिदि बुङो बियो नाथाय पुलिसफोरा फोथाया न'आव फन हरनानै बिमा बिफाखौबो लेंहरनायाव बिमा बिफाया बुङो जे नङा आंथ' बायनानै हराखै दा बे गासै केसा खुला जाजोब्बाय पुलिसा बै सासे मानसिखौ हमना लाङो गथ'खौ हमना लांनानै पुलिस स्टेसनाव गासै बाथ्राखौबो सोंनायाव बियो फारसेनिफ्राय खोन्थाजोबो बदलाखौ मानि थाखाय लादोंमोन माबोरै थांनानै बै प्रिन्सिपालखौ बुथारहैयो माबोरै बियो प्लेन जायो मब्ला प्लेन जायो बेफोरखौ गासैबो खोन्थाजोबनानै दिनै सानैबो गथ' हमजाबाय नाथाय पुलिसनि थाखाय मोनसे आरो प्रब्लेम जानानै उथिदो जे सानैबो 18 एजनि नङा 17 निबो
माने कमप्लिट जायाखै 17आबो 17नि सिङावसो बिनि थाखाय बिसोरनि सायाव केस खालामनाया मोनसे दा खैफोदाव गोलैना दङ पुलिसफोरा सानबाय दङ मा खालामनाया मोजां जागोन मा खालामनाया मोजां जागोन नाथाय खोब सिन्ता खालामनो गोनां बिसय दिनै नोंथांमोननो आङो मोननै मोनथामसो बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय जेराव बिराद उन्दै उन्दै गथ'फोरा क्राइम खालामबाय दङ जाथायखौ नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों